दिनैनि दिना बा दिनैनि साना जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव बा उदालगुरि रायजो राजाफोरनि थाखाय मोजां दिन होननानै बुंनांगोन जे गोबाव समनिफ्राय जिथु मोनसे जेंना दंमोन जोंहा गोबां उसुबिदा जादों बे रेलवे क्रसिंनि थाखाय दिनै मोनसे फ्लाइअभार मोनसे दिनै खुन्था गायसनगोन आरो बेहाय जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारजों लोगोसे जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव जिथु जाफुंबाय आरो बिथांमोना दिनै फैनानै बे खुन्थाखौ बेखेवगोन आरो जों मोजां दिन होनना बुंनांगोन जोंहा इलेक्सनाव होखानाय बायदियै जों जुदि सरकार खुंनाय लोगो लोगो बिटिसिनिफ्राय जोङो बिटिसि गभर्नमेन्ट हिसाबै उदालगुरियाव मोनसे मिनि सेक्रेटारि जों गायसननाय जागोन होनना बुंदोंमोन दिनै बेखौबो जोङो दिनै मिनि सेक्रेटारिनि थाखाय दिनै खुन्था गायसनगोन ओंखायनो बे मोननै हाबाफारि लानानै जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार आरो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सार बिथांमोना फैनानै दिनैनि बे हाबाफारिखौ बेखेवनानै होलांगोन आरो ओंखायनो दिनै जोंहा जि समस्या दंमोन एसेब्लाबो जोंनि समस्याया जोबगोन गोबां खस्थ' जादोंमोन जों क'क्राझाराव थांलाय फैलाय गोबां अफिसियेलि खामानि मावनायाव मानसिफ्रा उसुबिदा गोलैदोंमोन एसेब्लाबो दिनै बेहाय मिनि सेक्रेटारि जानाय लोगो लोगो जोंनि समस्याफ्रा एसेब्लाबो समाधान जागोन ओंखायनो दिनै नुनो मोन्दों नैबे मिनि सेक्रेटारि जाफुंनाय लोगो लोगो मोजां मोनसे हाबाफारिफ्रा अफिसियेलि खामानिफ्रा जाफुंबाय थागोन आरो बेखौ जोङो रायजो राजानि गेजेराव जों बे बाथ्राखौ दिनै फोरमायना होदों आरो बे मोगथाङाव दिनै महर मोनबाय क'क्राझाराव थांनायनि अनगायै उदालगुरियाव मावफुंनो हागोन नामा? निस्सय अफिसियेलि खामानिफ्राय बेहाय जागोन दिनै नंखायनोथ' बे मिनि सेक्रेटारि ओंखायनो दिनै बे जागोन अफिसियेलि खामानिनिफ्राय बे जाखाथारगोन आरो फ्लाइअभाराथ' दिनै अलरेडि जाजोब्बाय डिपिआ जाबाय एस्टिमेट जाबाय टेन्डार जाबाय दा बेखौ मावनायनिसो मोनसे जजा सोलिगासिनो ओंखायनो दिनै बेहाय दिनै खुन्था गायसनगोन आरो बे खुन्था गायसननाय हाबाफारियाव दिनै आं दहायनो बुंखादों जा फैनानै आसामनिफ्राय चिफ मिनिस्टार फैगोन जा बिटिसिनि चिफ फैगोन आरो गोबां जोंनि मन्त्रि मनलाफोर फैगोन बेहाय बे खामानिफ्रा मोजाङै जाफुंथांगोन आरो माने टाइम पिरियड होनाय दं बेसेबां हायो जों थाब मावफुंनो थाखाय जों ठिकादारखौ जोंनि गभर्नमेन्ट साइडनिफ्राय जों नारसिनगोन आरो बेसेबांसो रां बावगोन नियार एबाउट माने 60 croresनि बारा जागोन बियो एक्जेक्ट फिगारखौ आं मिन्थिया बेखौ जों सोंनानै लानोसै मोनगोन बे 60 croresनि बारा जागोन आरो बे प्रजेक्टआ आरो बे जितु मोननै गिदिर मोनसे एसिगमेन्ट जानो थांगासिनो बिनि आन्दोआव सोरनि सोरखौ माबायदि बे मोननै प्रजेक्टआथ' जोंनि मानगोनां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा सरकार खुंनाय लोगो लोगो आसाम सरकारनिफ्राय जिथु माने फान्ड नांगौ बे फान्डखौ बिना लानानै मावफुंनाया जोंहा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारखौ जों धन्यबाद होनांगोन आरो बिथांनि नाजानायाव दिनै जाफुंबाय आरो माने आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जों धन्यबाद होनांगोन बिथाङा जे बिटिसिनि जौगानायनि थाखाय जिथु मोनसे जिबायदि फान्ड नांगौ जि पुँजि नांगौ बिथाङा जे रिलिज खालामना होनानै बे खामानिखौ मावफुंनो थाखाय दिनै मोनसे स्टेपब्लाबो दिनै आवगायनो थाखाय जोंखौ माने खाबु होदों बेखौबो धन्यबाद होनांगोन आरो बे जाहैदों जोंनि गभर्नमेन्टनि नाजानाय बेखौ दिनै जोङो मावफुंनो थाखाय जोंनो हादों आरो नैबे फ्लाइअभारा बिटिआर गोरोबथाजोंबो फैफानाय नङा मानसिफ्रा जियानो बुङाथों मानो बुंनाया बुंगोन खिन्थु मोगथाङाव जाय मावदों बिसोरना नङा होमब्ला सोरबा सुक्तिजों फैनायानो जा सुक्तिजों फैयानो जा मावफुंनो हानायनि सायावसो बेहायथ' खुनु माने जोंनो जि नांगौ जोंनि समस्या मा जि समस्या दं बे समस्याखौ जोङो खुनु माने जोंहा मावफुंनांगौ दायित्व नङा होमबा दिनै जोंखौ सरकार खुंनो थाखाय खाबु होदों जोङो सरकाराव थानाय माखासे जोंनि दैदेनगिरिफ्रा बेखौ गोसो मोदोम होसारनानै जिथु फान्ड लाबोनानै दिनै बेखौ मोगथाङाव महरदों बिसोरना नङा होमब्ला नंखायनो दिनै जोङो बेखौसो बुंगोन जे जों मावनो हादों नङा होमबा बेखिनियानो आरो सेक्रेटारिया मावगोन जागोन थाब बेसेबां हायो जों खम समनि गेजेरजों दिहुननो थाखाय जोङो बेखौ सेस्था खालायगोन आरो अलरेडि बिनि प्रसेसा सोलिगासिनो दं आरो उदालगुरिनि थाखाय जि खामानिफोर जों मावनो थाखाय लादों जोंहा हा हु नङा होमब्ला जों हानि खोथा बुंदोंमोन दिनै हानि थाखाय जों दाखालि 10 फेब्रुवारियाव मोनसे उदाहरन हिसाबै जों बेनिफिसियारिफोरनो अलरेडि स्किम रानजेनबाय आरो जोंहा इउथ लाइमोनफोरनि थाखाय जोङो गासै माने 2 लाख खरि जों होबाय महिलाफोरनि थाखाय जोङो दिनै सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय दिनै जोङो आरो जायफोर माने दिबांग बिथांमोननि थाखाय अलरेडि जों फान्ड होदों आरो बिदिनो गोबां मोजां आसनि जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय जों लन्च खालायगासिनो दङ आरो होबायबो थागोन आरो होलांगोन आरो